खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोननिसिम खुलुमबाय। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बर' हारिनि थाखायनो थांनाय बावैसो साननैसो सिगां गुजरातआव जानाय जि बर' माहारियारि जि गेलेनाय बे उसु गेलेनायाव बर' हारिनिनो सासे लाइमोन रंगिला दैमारि बिथाङा दिनै उदालगुरि जिल्लानि भितोरसनाय गामिनि बिथाङा सिलभार मेडेल देरहानानै फैनो हादों। बियो जोंनि थाखाय खोब गोग्गाथाव बाथ्रा। आं बेखौ फोरमायनो मोननानै गोजोननाय मोनो। दा बे समाव बिथांखौ उसु एसोसिएसन उदालगुरि जिल्ला उसु एसोसिएसनजों लोगोसे गोबां आफादफ्रा बिथांखौ दिनै बरायदों। बे समाव दंफैयो जों उदालगुरियाव बिथांखौ बरायनाय जि हाबाफारि बे हाबाफारियाव दंफैयो। जों मिथिनो नाजागोन बिथाङा माबायदि गेलेनानै दिनै बे मेडेलखौ देरहानो हादों। जों बिथांनिफ्रायसो मिथिनो नाजानो। गिबियावनो कंग्रेसुलेसन। थेंक इउ। नोंहा दिनै जि उसु गेलेनाय बे गेलेनायनि सिलभार मेडेल देरहानानै फैनांबाय। माबायदि नोंथाङा गोसोआव माबायदि मोनदों? बहुत खुसि हेपि फिल खालामदों जे आं बेसेबांखिनि मेडेलखौ लाबोनो हादों। जे आरो बहुत हेपि खालामदोंबो आंनि एगेन्स्ट आं बहुत प्रेक्टिस खालामनानै बहुत ट्राइ खालामना बेसेबांखिनि मेडेलखौ लाबोनो हादों। आं आसा खालामो आरो नेक्स्ट टाइम आरो ग'ल्डखौनो लाबोनो हागोन। ट्राइ खालामगोन, प्रेक्टिस खालामबाय थागोन जे आरो नेक्स्ट टाइमनि थाखाय आरो ग'ल्ड मेडेल लाबोनो हादों। आरो जोंनि डिस्ट्रिक्ट आसाम बिटिआर स्टेट गासिबनिबो थाखाय आं ग'ल्ड मेडेलखौ लाबोनो हायो आरो जाहाथे आं इन्टारनेसनेल लेभेलहालागै गेलेनो हागोन, इन्टारनेसनेल लेभेलनिफ्राय मेडेल लाबोनो हागोन बेखौ आं आसा खालामदों आरो। बबे रायजोआव जानायमोन बे खेलाया? गुजरातआव जादोंमोन। नोंथांनि हेंथायाव गेलेनाय गैया बबे माने स्टेटनि? झारखन्डनि दंमोन, मणिपुरनि दंमोन। फाइनालाव आं मणिपुरनि। आरो नोंथांनि जि गेलेनो थांनाय बे गेलेनो थांनायाव सोरनि माने मदद मोन्दों बेबायदि बिहोमा दं? डिस्ट्रिक्टनिफ्राय मदद मोन्दों, आसामनिफ्राय मदद मोन्दों। आसाम उसु एसोसिएसना मदद खालामदों, आसाम अलिम्पिक एसोसिएसना मदद खालामदों आरो आसामनि जेसांखिनि टिम मेनेजारफोर थांफादों, सारमोन थांफादों, मेममोन थांफादों, बिसोर आंखौ बहुत हेल्प खालामदों। आं बहुत गोजोननाय मोन्दों जे आंखौ बेसेबांखिनि हेल्प खालामदों आरो आंनि प्रेक्टिस खालामग्रा सारमोनाबो आंखौ बहुत हेल्प खालामदों। बहुत गोजोननाय मोन्दों। डिस्ट्रिक्टनिफ्राय सार जेकब सारमोना बहुत हेल्प खालामदों। बेनो आरो। नोंथांबायदि आरोबाव गोबां गेलेगिरि लाइमोन बिथांमोना मा मेसेज होगोन नोंथाङा दिनै सिलभार मेडेल देरहाबाय? आं आसा खालामो आंजों लोगोसे लाइमोनफोर गेलेफानाय बहुत दं। बिसोर आसा खालामो बिसोरबो जे नेक्स्ट टाइमाव मेडेल लाबोनो हागोन बेखौनो आं प्रे खालामो आरो। नंगौ, जाय गेलेनानै सिलभार मेडेल देरहानो हानाय बिथाङा फोरमायबाय माबायदि गेलेनायनि गेजेरजों बिथाङा मेडेलखौ देरहानो हादों। आरो बेजों लोगोसे दिनै बिथांनि जि फोरोंगिरि कचार बिथाङा दङ जोंनि लोगोआव, आं बिथांनिफ्राय मिथिनो हास्थायगोन। गिबियावनो कंग्रेसुलेसन जासिग्रोबाय। नोंथांनि सोलोंसाया दिनै सिलभार मेडेल लानानै फैयो, माबायदि गेलेयो? गिबियावनो आङो बड'लेण्ड बुब्लिनि बे गाहाम हामलायनाय बावहरबाय बेबायदि मोजां सुबिदाखौ बुंनो थाखाय होनायनि थाखाय। आरो लोगोसे उदालगुरि डिस्ट्रिक्ट उसु एसोसिएसननिफ्राय आङो आफादगिरि हिसाबै कच हिसाबै बुंदों जे रंगिला दैमारिया जोंनि डिस्ट्रिक्टनिफ्राय जे 36 नेसनेल गेम्सआव सिलभार मेडेल लाबोनो हाबाय। बेवहाय बहुद गोजोनथावना बाथ्रा। जोंनि हारिनि आरो बिटिआर आसामनिनि थाखाय बेयो मोनसे गोजोनथावना बाथ्रा। बिनि खस्थ' खालामनायनि नाजानायजों बेयो बेखिनि मेडेलखौ मोननो हादों। बिथाङा जे सिलभार मेडेल देरहाबाय बेयो मोनसे जोंनि थाखाय थुलुंगा, बर' हारिनि जाय गेलेगिरि लाइमोन बिथांमोननि थाखाय मोनसे थुलुंगा। आरो बिनि उनाव जाय बिथांमोना सोलोंसा महरै सोलोंबाय थादों बिथांमोननि थाखाय नोंथाङा एज ए कचार हिसाबै जाय गेलेगिरिफोर बिसोरो गावबा गाव क्लाबसफोरनि जायफोरा नाखि गेलेगिरिफोर दङ, प्लेयारफोर दङ, बिसोरो गावबा गाव टिचारनि खोथा मानिनानै मोजाङै प्रेक्टिस खालामगोन। आरो गोबां दिनै गाबोन देरबोनाय सेंग्रा सिख्लाफोरा गोबां सोबनाय लोंनायाव आग बाग लाबाय थादों। बेफोरखौ गारनानै जे जोङो गेलेनायाव माने बाहागो लानांगौ आरो गावखौ दानायजों लोगोसे हारिनि नामबो लाबोनो हायो। आरो बे इयुनाव जेरै रंगिलाया दिनै मेडेल मोननो हादों 36 नेसनेल गेम्सआव, फैबाय थानाय दिनफोराव एसियान गेम्स बा अलिम्पिकफोराव थांनो थाखाय गेलेनो हागोन बेबायदि जुदि नाजायोब्ला। मिथिनो मोन्दों बिथाङानो गिबि मेडेल मोनगिरि उदालगुरि जिल्ला उसुनिफ्राय। गिबि नङा, बेजों नैथि जाबाय। थांनाय झारखन्डआव जिथिया नेसनेल गेम्स जादों बेवहाय उदालगुरि जिल्लानिफ्राय पद्मनि नार्जारि बियो ब्रन्ज मेडेल मोनदोंमोन। आरो नैबे नैथि खेब रंगिला दैमारिया नेसनेल गेम्सआव मेडेल मोनदों। बिथांनि गेलेहैनायाव बा बिथांनि मेडेल मोननायाव नोंथांमोना माबायदि मदद खालामदों? जोङो बिथांखौ थुलुंगा होदों प्रेक्टिस खालामनो थाखाय आरो गोबाङै प्रेक्टिस खालामनो थाखाय।
आरो लोगोसे आसाम अलिम्पिकआ बेखौ लांदों फ्लाइटजों मोजाङै लांदों मोजाङै लाबोदों गथे हेफाजाब खालामनानै दैदेनबोदों नंगौ बिथांनि फोरोंगिरि बिथाङा दिनै फोरमायबाय माबायदि बिथांमोना मदद खालामदों बिथाङा बिराद गिदिर मोनसे बाथ्रा बुंदों बिथांखौ मदद खालामनायजों लोगोसे बिथांखौ खोब थुलुंगा होदों होननानै आरो बयनिख्रुइ देरसिन बाथ्रा बे थुलुंगा होनाया जितु उसु एस'सियेसननिफ्राय बिथांमोना थुलुंगा होदों बेनि जेराव दिनै बिथांमोना गेलेनानै बे मेडेलखौ देरहानो हाबाय उदालगुरिनिफ्राय सुकुराम बर' बड'लेण्ड बुब्लि गोजोन्थों जोलुर मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय बिटिआर हालामाव सेथि खेब ISPLआ खुंफुंजागोन बिटिआर ओनसोलाव लाइमोनफोरखौ जोलुरनि फारसे गोसो बोहोनाय जोलुरखौ जौगाहोनायनि थांखिजों बिटिआर सरकारा बे बादायलायनायखौ खुंफुंनो थिरांथा लादों सा सानजा भारतनि 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि गेलेग्रा हानजाफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन बादायलायनाया फैगौ 9 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 23 अक्ट'बरसिम सोलिगोन उदालगुरिनि डिमाकुसि स्टेडियामनिफ्राय बादायलायनायखौ जागायजेनगोन बेबायदिनो बे जोलुर बादायलायनाया बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव खुंफुंजागोन आरो जोबथा बादायलायनाया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थिथागुरिनि साइसाक सेन्टाराव खुंफुंजागोन बादायलायनायाव देरहासार जानाया ट्रफिजों लोगोसे 3 लाख रां सेथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 2 लाख रां आरो थामथि रानार्स आपआ ट्रफिजों लोगोसे 1 लाख रां मोनफुंनो हागोन बादायलायनायाव 6 सिडुल ओनसोलाव थानाय मोनजि काउन्सिलफोरनिफ्राय बाहागो लाफैगोन फारि बायदियै त्रिपुरा ट्राइबेल एरियास अट'नमास काउन्सिल खासि हिल्स डिस्ट्रिक्ट अट'नमास काउन्सिल जयन्तिस हिल डिस्ट्रिक्ट अटोनोमस काउन्सिल गारो हिल्स डिस्ट्रिक्ट अटोनोमस काउन्सिल लाई अटोनोमस काउन्सिल मारा अटोनोमस डिस्ट्रिक्ट काउन्सिल साकामा डिस्ट्रिक्ट अटोनोमस काउन्सिल कार्बी आंलं अटोनोमस काउन्सिल डिमासा हासाव अटोनोमस काउन्सिल बडलेण्ड टेरिटरियेल रिजन बेखायनो सा सानजा भारतनि जोलुर गेलेनायखौ मोजां मोनगिरि रायजो राजाफ्रा थिखानाय खालार आरो जायगायाव लैहोर लैहोर फैनानै